खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। थांनाय सुनिबार मोनायाव धुबुरी जिल्लायाव सिनाय मोनै माखासे दुथांफोरा जरासे बिसि फिसायखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबना जिउ फोजोबदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया धुबुरी जिल्लानि बिलासिपारा ओनसोलाव जादों। जिउ फोजोबजानाय बिसि आरो फिसायनि मुंफोरखौ फारियै शाहजालाल हुसेन आरो नारजिना बेगम होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाय जानाय खौरांखौ मोननानै पुलिस हान्जाया जाथाय जानाय जायगायाव नुजाहैदों आरो दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नागिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। आसामनि थाखाय गोजोनथाव रादाब, मानोना भारतनि गेजेराव साबसिन माहारियारि फोरोंगिरिनि बान्था मोनगिरि हिसाबै सायख'जादों आसामनि पाठशाला सिनियर सेकेन्डारिनि सासे फोरोंगिरिया। बिथांनि मुङा मानाव गेदेर कुमुद कलिता। बिथाङा अंगहानि आरो मावरियाफोरनि थाखाय न' लुनानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा गावनि दान बान्थाजोंनो गोबां आलाय सिलाय जानानै थानाय आरो गोबां मावरिया गथ'फोरखौ हेफाजाब होनानै फोथांनानै लाखिदों आरो फोरोंगिरि जानायजों लोगोसे समाज सिबिनायावबो गोसो बाउसोमदों होनना मिथिनो मोनदों। बिथां कुमुद कलितानो फैगौ 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानाव दिल्लीनि बिगियान भवनाव भारतनि हादरगिरि मानाव गेदेर द्रौपदी मुर्मु बिथाङा माहारियारि फोरोंगिरि बान्थाखौ गावनि आखाइजोंनो गथायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। मैया फुंनि समाव बेंगलाव दुखुनांथाव जाथाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला मैया रबिबार फुंनि समाव बेंगलनि नर्थ 24 फारगला जिल्लायाव गंसे आयेन बेरेखा महरै लुनाय एटम फेक्टरियाव बेरफ्रुनानै आरो अर खामनानै सेवहांगार जादों आरो बे जाब्रबथायाव सा 7 सुबुङा जिउ गोमादों आरो सा 6 सुबुंफोरा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जायगानि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया फुंनि 10:40 रिंगायाव नीलगुन्ज ओनसोलनि दुताफुकराव जादों। अर खोमोरग्रा हान्जाफोरा फोरमायनाय बादिब्ला बे बेरफ्रुनाया ओरैबायदि गोहोगोरा मोनदि बेनि साखाथियाव थानाय माखासे बिल्डिंफोरखौबो खहा खालामदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन बायदियै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानायखौ BTR सरकारा मावथारनांगौ। हानि थाखायनो जों सोमावसारदों। बे समावनो जोंनि हाखौ संरैखा खालामनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों आदित्य खाख्लारिया। बिथाङा बुंबावदों दि राजखान्थि हान्जाफोरा बेखौ लानानै राजखान्थि दागेले, नङाबा हानि मोनथायखौ खोमाना लानांगोन होनना गोख्रों रावजों खावलायो ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारिया। मख'नो गोनांदि मैया चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय बड'लेण्ड आलासि जायग्रा न'आव BTRनि मोनब्रै जिल्लाखौ लानानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव इनायै हाबसनफैनायफोरखौ सरकारा थाबैनो होस्रांनांगौनि सायाव गोथौ सावरायलायो। बे सावरायलायनायाव थांखि लायो जेरैखिजाया BTR सरकारा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय इनायै हा दखल खालामफैनायखौ होस्रांनांगौनि थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथोन हरनायखौ मावफुंथारनांगौ होनना दाबि दैखाङो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।